lwgwfwr आं दायो ओंखाम जानो नागिरदों। मा लागोन आङो नायलांदो जानायखौ बिदिब्ला देखायलांसै। बे आलु दालि ओमफ्राय ना गोरान बाथोन बे दाउदैनि जानोसै आं दायो ओंखामखौ नायलांदो। Ini bener gila mah, daun sini ubah. Keren nih. Pasti gelasnya rumah nih. Deh hombla bye bye दोनथ'नोसै deh. Bara गोलाव भिडिअखौ मोसानो हाला. Bye bye, good night गासैनिसिमबो. टाटा.